Hi friends, गिबियावनो ब्रह्म जबिन चेनेलाव गासिखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय मोनसे बिराद इम्पर्टेन्ट नटिस लानानै फैदों आरो बे नटिसआ जोंना फोसावजादों डाइरेक्टर अफ एलिमेन्टारि एजुकेसन आसामनिफ्राय फोसावजादों आरो बे डाइरेक्टर अफ एलिमेन्टारि एजुकेसन आसामनिफ्रायनो साननैसो सिगाङाव मा जादोंमोन टेटनि जि फार्स्ट प्रभिजनेल मेरिट लिस्ट बेखौ फोसावनाय जादोंमोन आरो बे फार्स्ट प्रभिजनेल मेरिट लिस्टआव माखासे केन्डिडेट्सफोरनि जि मुं बेयो फैदोंमोन आरो बिथांमोननि फैनायनि उनावबो माखासे केन्डिडेट्सफोरा खिन्थु मा जादोंमोन उइथहेल्ड फैनाय नुनो मोन्दोंमोन आरो बे उइथहेल्ड जायफोर केन्डिडेट्सफोरनि मुंफोरा उइथहेल्ड फैदोंमोन आरो बिथांमोननि थाखाय बिराद मोनसे इम्पर्टेन्ट नटिस आरो बे नटिसआव मा दङ बे गासै बाथ्राफोरखौ आं बे भिडिअनि थ्रु खोन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानिया बाथ्राफोरखौ मोजाङै मोन्थिनो हागोन। फै जों होमबा DEEनि जि अफिसियेल वेबसाइट बेयाव मा नटिस होदों बे नटिसखौ नायनि बेनो जाबाय बे नटिसआव दङ जोंनिया नै नटिस नैयाव होखादों नै जि फिजिकेल भेरिफिकेसन जागोन होननानै बुंदोंमोन जोंनिया बे फिजिकेल भेरिफिकेसननि जि नटिस प्रभिजनेल मेरिट लिस्टनि सायाव बिथांमोननि जि नटिस बेयो फैबाय होननानै बुंदों आरो बे नटिसआव मा दङ नोंथांमोना आं खोन्थालांगोन। बे नटिसखौ जोङो बेयाव डाउनलड खालामनानै नायनि मा दङ। बेनो नटिसआनो अफिस अफ द डाइरेक्टर अफ एलिमेन्टारि एजुकेसन आसामनिफ्राय बे फैदों काइलिपारा गुवाहाटीनिफ्राय बा आरो नटिसआव मा दङ बेखौ आं खेबसे फरायनानै खोन्थानो नोंथांमोना नायाव दोंनाय It is for information the candidates who have been kept withheld in the provisional merit list published on authoritative March 2022 in official website DEE Assam होननानै बुंदों 18 March 2022 जि फोसावनाय मेरिट लिस्ट बे मेरिट लिस्टआव मा जादोंमोन माखासे केन्डिडेट्सफोरा उइथहेल्ड फैदोंमोन होननानै बुंदों आरो बिथांमोनखौ दे need to attend the physical document verification as per the schedule shown below होननानै बुंदों। गाहायाव मोनसे शेड्युल होखादों आरो बे शेड्युलनि बायदिहाय नोंथांमोना गावबा गाव जिल्लायाव थांनानै मा खालामनो हागोन नैयाव होखादों जोंनिया भेनु जि नोंथांमोननि जि डकुमेन्टस भेरिफिकेसन खालामनायनि जि जायगा बेखौ होनाय जादों भेनु हल नाम्बार 1 रुम नाम्बार 23 सेकेन्ड फ्लर कर्माश्री हितेश्वर सैकिया कलेज पान्जाबारि रोड 6 माइल गुवाहाटी आसाम डेट 23 मार्चनिफ्राय जागायनानै बे 30 मार्चसिम सोलिगोन होननानै बुंदों। फुंनि 10टा बाजानिफ्राय बेलासिनि 5टा बाजायालागै सोलिगोन आरो बे मोनसे जायगायावनो थांनानै गासिबो जिल्लानि जा उइथहेल्ड केन्डिडेट बिथांमोना थांनानै बेयाव गावबा गाव फिजिकेल भेरिफिकेसन खालामनांगोन आरो बे फिजिकेल भेरिफिकेसनाव नोंथाङा मा खालामनांगोन बेयाव नोंनि जि डकुमेन्टस स्टेटनि जि एडमिट कार्ड ना नोंनि जि मार्कशीट लोगोसे नोंनि गासै डकुमेन्टस ना बे गासिखौबो लांफाजोबनांगोन आरो बे लांफानायनि उनाव नोंथांनिया जि फिजिकेल भेरिफिकेसन जागोन लोगोसे गाव थांथारनांगोन केन्डिडेट्सआ बेयाव थांथारनांगोन नैयाव डिस्ट्रिक्ट वाइज कालार वाइज डिस्ट्रिक्ट वाइज डेट वाइज बेयाव होखानाय जादों नैयाव गाहायाव दङ नोंथांमोननो जुम खालामनो खिन्थिनो आं नै 23 मार्च 2022 धुब्री आरो गलाघाट जिल्लाया थांनांगोन 24 काछार नगाव 25 तिनसुकिया धेमाजि बङाइगाव कामरुप मेट्र' दरं आरो जरहाट होननानै बुंदों 26 शिबसागर गवालपारा बरपेटा नलबारि 28 करिमगन्ज साइलागान्दी सनितपुर लखिमपुर बेनि उनाव दङ 29 मरिगाव डिब्रुगड़ कामरुप बेनि उनाव 30 जानुवारि 2022 होदो जायफोरा सिगांनि जि डेट होबोनाय बेयाव जुदि प्रेजेन्ट जानो हायाब्ला 30 मार्चआव थांनानै गावनि जि एबसेन्ट बे एबसेन्टनि रिजनखौ खिन्थिनानै बेयो गावनि जि फिजिकेल भेरिफिकेसन बेखौ खालामनो हागोन होननानै बुंदों आरो बेयाव इम्पर्टेन्ट मोननैसो बाथ्रा दङ बे फार्स्ट 1 नाम्बाराव द केन्डिडेट मास्ट एटेन्ड द फिजिकेल डकुमेन्ट भेरिफिकेसन एलं उइथ अल द रिलेभेन्ट अरिजिनेल डकुमेन्ट एन्ड फट' कपि सेट अफ द सेम उइथ सेल्फ एटास्टेड होननानै बुंदों गासै डकुमेन्टसफोरनि फिजिकेल मा होनो जेरक्स कपि खालामनांगोन लोगोसे फट' पासपर्ट नांगोन आरो बेयाव गावनि सेल्फ एटास्टेड खालामनांगोन होननानै बुंदों गासैबो डकुमेन्टसआव माबायाव फिजिकेल भेरिफिकेसन थांनाय समाव बिनि उनाव दङ नेक्स्टआव द केन्डिडेट अफ द
candidature of the candidates who fail to attend the physical document verification till the last date fixed will be cancelled for without any further notice होननानै बुंदों। दा बेयावनो जायफोर केन्डिडेट्सफोरा 23 मार्चनिफ्राय 30 मार्चसिम जानो गोनां जे फिजिकेल भेरिफिकेसन आरो बेयाव जुदि प्रेजेन्ट जानो हायाब्ला बिथांमोनखौ कुनु उइदाउट नटिस होआलासेनो बिथांमोननि जे केन्डिडेटसफोर बेखौ दाननाय जागोन होननानै बुंदों। दा जोंनिया भिडिअ बेखिनियानो जायफोरा आंनि भिडिअखौ नायना मोजां मोनो बिथांमोना लाइक खालाम शेयार खालाम आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान दङब्ला बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बेफोरबायदि गोदान इनफरमेटिभ मेसेज नटिस आरो बाथ्राफोरखौ मोनथिनो थाखाय लोगोसे गोदान साख्रिनि खौरांफोर मोननो थाखाय आंनि बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला। थेंक इउ फर वाचिं।